खुलुमबाय लोगोफोर, गोबावनि उनाव आङो दिनैसो बे चेनेलाव भिडिअ लाबोनाय जालायबाय। दा गोबाङानो सानदों जानांगौ बे चेनेला मानो भिडिअ लाबोआखै, मा जादों होननानै। दा आंहा बे चेनेला मोनसे प्रब्लेम जादोंमोन, बेनिखायनो आङो भिडिअखौ लाबोथ'वाखैमोन। दा दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो गाव गावनि पिएफ बेलेन्सखौ माबोरै नायो एबा माबोरै चेक खालामो, आङो बिनि मोनसे गोरलै प्रसेस एबा गोरलै लामाजोंनो नायनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। दा नोंथांमोनाबो जुदि पिएफ नाम्बार दानहोदोंब्ला, नोंथाङा जुदि कम्पानियाव मावनानै बा अबेबा मोनसे कम्पानियाव मावनानै पिएफ नाम्बार दानहोदोंब्ला, पिएफ इउएन बेलेन्स दानहोदोंब्ला, नोंथाङा बेखौ माबोरै चेक खालामनानै लानो हागोन, आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव सिम्पोल प्रसेसजोंनो इजियैनो दिन्थिगोन। दा नोंथाङाबो जुदि बेखौ नायनो गोसो जादोंब्ला, नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जायफोरा नायनो रोंखायो बा जायफोरा रोंखायो, नोंथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन। मानो होनोब्ला आङो बे भिडिअखौ जायफोरा कमेन्ट खालामदों, जायफोरा नायनो बिदों, बिथांमोननि थाखायसो आङो बे भिडिअखौ लानानै फैदों। दा नोंथाङा नोंथांनि मबाइलनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै नोंथाङा बेयाव मोनसे एप्स डाउनलड लाबानो जाबाय। बे एप्सनि मुङानो जाहैबाय उमां एप्स। दा नोंथांमोना नैबे आंनि मबाइल स्क्रिनाव नुनो मोनखादों। दा बे एप्सखौ नोंथाङा प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनगोन। दा आंहा उमां एप्सखौ अलरेडि डाउनलड होनानै लाखानाय। दा आं बेखौ अपेनाव होनोसै। दा नोंथाङाबो डाउनलड लायाखैबा बेखौ डाउनलड लाबानो जाबाय। दा आं उमां एप्सखौ अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बे एप्सखौ नोंथांनि मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। दा रेजिस्टार खालामनो थाखाय नोंथाङा नैबे गोजौनि डटआव खनसे क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे रेजिस्टाराव अपसनाव मोनसे क्लिक खालामना होदो। बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ साबमिट खालामनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय गाहायनि लगिनआव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोनोसै बे एप्सखौ। दा आङो नैबे सेन्ड अटिपिआव होनोसै। नै दा बेयाव मोनसे अटिपि थांगोन। आंनाव नै अटिपिआ सौफैबाय। आं दा बेखौ अटिपिखौ भेरिफाइ खालामसै। नै फाइनालि आंना रेजिस्टार जाबाय लोगोफोर। बे एप्सआ आंनि मबाइल नाम्बारजों रेजिस्टार जाबाय। दा जोङो गाव गावनि बेलेन्स नायनो थाखाय नोंथाङा नैबे आं थिर आइकन होनायाव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे फुथुला गोनां नैबे आं थिर आइकन होनायाव, दा आं बेयाव खनसे क्लिक खालामनानै होबाय। दा नै क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेबायदि गोबां अपसनफोर नुनो मोनगोन नोंथांमोना। बेयाव गोबां रोखोमनि बेलेन्स चेक नायनो हायो। इश्रम कार्डनिबो बेलेन्स, बा नोंथाङा गोबां रोखोमनि। दा नै नोंथाङा जुदि पिएफ बेलेन्स नायनोबा नैबे इपिएफअ होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। आरो नोंथाङा बेयाव क्लिक खालामालासिनो नोंथाङा मेसेजजोंबो नोंथाङा बेलेन्सखौ नायनो हायो। दा मेसेजजों मारै नायो, नै आं नोंथांमोननि सिगाङाव नैबाहाय दिन्थिनि। नोंथाङा नैबाहाय मेसेज लिरनानै टाइप खालामनानै हरनांगोन, सेन्ड खालामनानै चेक बेलेन्स। दा नोंथांमोना बे आंनि मबाइल स्क्रिनाव नुनो मोनदों। आं जेरै मेसेज खालामो, नोंथांमोनाबो बेबायदिनो मेसेज खालामनानै नोंथाङा नोंथांनि पिएफ बेलेन्सखौ गोरलैयैनो नायनो हागोन, पासवार्ड नाङालासे। बेयाव नोंथाङा जेबो पासवार्ड होनांलाया। नोंथाङा पासवार्ड बावबाबो जेबो नङा, नोंथांनि मबाइल नाम्बार रेजिस्टार थाबानो जायो। दा आं बेयाव चेक बेलेन्स होननानै नै मेसेज खालामबाय। ओमफ्राय नोंथाङा मानि बेलेन्सखौ नायनो, नै नोंथाङा नैबे गेजेरनि माइ इपिअ चेक बेलेन्सआव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। नै दा बेयाव नोंथांनाव 12था डिजिट इउएएन नाम्बारखौ बिदों, नोंथाङा बेखौ होनानै होबानो जाबाय। दा आङो आंनि इउएएन नाम्बारखौ होनानै होनोसै। बेयाव आङो टाइप खालामनानै सेन्डआव होनोसै। बे जाहैबाय आंनि इउएएन नाम्बार बा पिएफ नाम्बार। दा आं बेखौ होनाय लोगो लोगो, नै बे सेन्डआव होनाय लोगो लोगो आंना मबाइल नाम्बार रेजिस्टाराव आंना मोनसे अटिपि थांसिगोन। दा नै आंना अटिपिआ सफैबाय। आं दा बे अटिपिखौ आङो बेयाव कपि खालामनानै सेन्ड खालामबावनोसै। दा आं अटिपिखौ सेन्ड खालामबाय। दा नै लोगोफोर, अटिपिखौ होनाय लोगो लोगो आंना नै जेसेबांनाखि आंनि पिएफ बेलेन्स, टटेल पिएफ बेलेन्सआ आंना बेसेबां जाखो, आरो सोरनि एजेन्सि बा सोरनि आन्डाराव आङो खामानि मावदों बा आङो पिएफ बेलेन्स दानहोदों, बिनि नामा श' जागोन आरो नोंथांनि नामाबो श' जागोन। आरो नोंथाङा बेसेबां इयार्सनिफ्राय, बेसेबां मासनिफ्राय पिएफ दानहोदों, बियो श' जाजोबगोन गासिबो। डेट बाय डेट, थारिख बाय थारिख होनाय थाजोबगोन गासिबो। नै दा नोंथांनाव पेन्सन थाखाया बेसेबां जाखो, नोंथांनि पिएफ दानहोनाय टटेल फैसाया बेसेबां जाखो, बेखौ नोंथाङा गोरलैयैनो नायनो हागोन। आरो नोंथाङा नैबे
डाउनलड पासबुकआव क्लिक खालामनानै बेखौ नोंथाङा PDF आवबो नायनो हागोन। दा नै आं बेखौ डाउनलड खालामनानै नायनि। दा आं बेखौ PDF आव होनानै नायनि। नै PDF आव होयोबा नोंथाङा बेयाव जुम बोनानै नोंथाङा बेसेबां थारिखनिफ्राय बेसेबां पिएफ दानहोआ, नोंथांनि टटेल पिएफ फैसाया बेसेबां जाखो, पेन्सन फैसाया बेसेबां जाखो बेखौ नुजोबबाय टटेलि लोगोफोर। दा लोगोफोर नोंथांमोना जायफोरा नायाखै बेबायदिनो नायनानै लाबानो जाबाय। बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि पिएफ बेलेन्सखौ चेक खालामनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बेयाव जेबो नाङा, नोंथाङा पासवार्ड नांलाया, पासवार्ड बावबाबो नोंथाङा जेबो नङा। नोंथाङा बेबायदिनो गोरलै सिम्पोल प्रसेसजोंनो नायनो हागोन। दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। दा नोंथांमोननि सिगाङाव आंनि मोनसेल' फिसा रिकुवेस्ट, जायफोर नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै होलांबानो जाबाय। आङो नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो हेल्पफुल भिडिअजों लोगोसे गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।